सरकारा मोनथिनांसिगौ आरो बिनि थाखायनो बे सेन्सासखौ बेबायदि जातिनि भित्तियाव खालामनो नागिरदों। गतिके बेवहाय बर' हिसाबै बर'फ्रानो थांखि लानांगौ दङ। दा आंहा बुंबा दाय जाबाय थायो। बर' हारिनि धोरोम आरो फैबाय थानाय सेन्सासखौ लानानै मानगोनां बिस्वजित दैमारी सारनि फिन आरोबाव बिबुंथि। नोंथांमोना नैबे भिडिअनि गेजेरजों नायनानै लानो हागोन आरो भिडिअखौ जोबजासिम नाय अब्लासो बुजिगोन। फारसेथिं फैबाय थानाय सेन्सासनि बागै इसेबाबो नोंथांमोननो फोरमायलांगोन। भिडिअखौ नायनानै लानो हागोन नोंथांमोनहा। नङा बेथ' धोरोमा जेराव मोननै मोनथाम दं बर'आव बेखिनि सरसाया फैखागोन बेयो स्वाभाबिक। अदेबानि दानि सेन्सासनि बाथ्राया सोरबा बाथौ गौथुमनि नङा। दानि सेन्सासनि बाथ्राया जाहैबाय भारत सरकारानो दिनै माने हारि हिसाबै माने दानि सेन्सासखौ खालामनाय जागोन होननानै बुंदों। दा बेबायदि सेन्सास जानाय लोगो लोगो हारिनि सिनायथिखौ होनो थांनायाव बेवहाय गोबां कलम दं लिरनाय। दा बेवहाय नोङो बर' हिसाबै बाथौआ गुदि हिसाबै बाथौइजम लिरनाय, बर' माने बिमानि रावखौ बर' राव होननानै बुंनाय, हारिखौ बर' होननानै बुंनाय, बेबायदि बे सेन्सासाव लिरनांगोन आरो मा बर'नि गावबा गावनि सिनायथिखौ। जुदि जों बे सिनायथिखौ लिराब्ला बर'आ दंना गैया आरो बे भारतआव मोनथिजानाय नङा। गतिके बे बिराद डेन्जार बर' हारिनि थाखायबो। अदेबानि धोरोमाथ' जोंहा ख्रिस्टानबो दं बा गुबुन गुबुन धोरोमफ्रावबो बर'फ्रा दङ आरोखि। दा ओंखायनो बर'नि सिनायथिखौ होनो थांनायखौ लानानै बर'नि गुदि धोरोम बाथौखौ हयथ' लानानै मानसिफ्रा सावरायलायबाय थादों। बाथौइजमनि थाखायबो नांबाय थादों नालाय। खिन्थु आं सानो मा बेफोर बेलायाव जयैनो सावरायलायनानै मोनसे थांखियाव फैनांगौ। आरो आं सानो जे माने जिखिनि बर'फ्रा गुदि धोरोमाव दं आं सानो बिथांमोना गासिबो लिरजोबबाबो बर' हारिया थैनाय नङा। बर' हारिनि सिनायथिया बे सेन्सासाव थागोन आं बेखौ सानदों। जुदि उसुबिदाथारब्लाबो खालि जायफ्रा बाथौआरि बे बाथौआरिखिनिया माने गावनि धोरोमखौ बाथौ हिसाबै बाथौइजम हिसाबै लिरब्लाबो आं सानो बर' हारिया गोमोरलांनाय नङा। बर' हारिया गावनि सिनायथिखौ लाखिनो हागोन। ओंखायनो गुबुन गुबुन धोरोमारिफोरखौ बिसोरनोबो मोनसे मोन्थाय दं, बिसोरनोबो हगारनानै होनांगौ। गतिके बिथांमोना जुदि माखासे धोरोम खान्थिनि बेलायाव उसुबिदा गोबां थानो हागौ। ओंखायनो बे बेलायाव बयहाबो जिहेतु फ्रिदम दं। गतिके बे मथे बिथांमोनखौबो गावसोरखौनो साननो होनांगौ, गावसोरखौनो मावनो होनांगौ। ओंखायनो बेखौ लानानै बर'नि गेजेराव मिसआन्डारस्टेन्डिं जानो नाङा, गोरोन्थि बुजिनाय जानो नाङा। खिन्थु बर'नि बेलायाव बे फैखागोन। मानो बर'आव दा गोबां माने धोरोमनि सुबुंफोर दंसै। बर' सुबुङा माने गुबुन गुबुन धोरोमावबो दंसै। नाथाय माने दा जिहेतु हारिनि बाथ्राया सरकारनिफ्राय फैदों, सोर सोर माने मा हारिनि बेखौ सरकारा मोनथिनांसिगौ आरो बिनि थाखायनो बे सेन्सासखौ बेबायदि जातिनि भित्तियाव खालामनो नागिरदों। गतिके बेवहाय बर' हिसाबै बर'फ्रानो थांखि लानांगौ दङ। दा आंहा बुंबा दाय जाबाय थायो। खिन्थु सैथोआ बे जाहैबाय मोनसे माने संबिजिदारि मोनसे खान्थिनि गेजेरजों मावनो लानाय हाबाफारि। ओंखायनो बेवहाय जोंनि बुंनाया जेबो खाथिया। अदेबानि जोङो बर'खौ बर' हिसाबै मोनसे भारतनि बिखायाव जुदि सिनायथि मोननो लुगैयोबा जों बर'नि माने सेन्सासाव बर' हिसाबै जों लिरजोबनांगोन। ओंखायनो बे बेलायाव आं सानो जे बर' हिसाबै जिहेतु दाबो बर'नि गुबै सिनायथिखौ होनो हानाय गासिबो दंखाजोबो धोरोमनिफ्राय लानानै बेखिनि खालामब्लानो जागोन होननानै आं सानो आरो माने बेखिनि सुबुंफ्रा खालामब्लाबो जागोन। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायदों अब्ला मोन्थिदों जानांगौ जे बिथाङाहाय मा फोरमायलांखो आरो मा बुंलांखो। जे जोंनि बर' हारिनि धोरोम आरो लोगोसेनो फैबाय थानाय सेन्सासखौ लानानै गोबां खोथा बिथाङाहाय खेंसालियायैबाबो नैबे भिडिअनि गेजेरजों फोरमायलांदों आरो बुंलांदों। नोंगौ बिथांनि जिथु खोथा जोंनि गेजेराव बा जोंनि बर' हारिनि गेजेराव दिनैनि दिनाव गुबुन गुबुन धोरोम दंसै। अदेबानि जोंनि गुदि धोरोमा जाहैदों बाथौ धोरोम, बेखौ गासिबो मिथियो। दा खोथाया बेसो फैबाय थानाय जिथु सेन्सास 2022 मायथाइयाव जानो थांगासिनो दङ, बेयो फार्स्ट टाइम इण्डियायावहाय डिजिटेलि जानो थांगासिनो दं, माने अनलाइन जानो थांगासिनो दङ। दिनैनि दिनावहाय गासै जिनिसानो अनलाइन जायोब्ला बेयाव गावनि जिखिनि बाय'डाटा जिखिनि नांगौ बेसाद बेखौ प्रभाइड खालामनाय जायो। आरो बै सेन्सासावहाय जोंनि गासैबो गावनि बाय'डाटा लोगोसे न'खरनि जिखिनि नोङो बबेयाव थायो, माबायदि न'आव थायो, नोंनि संग्रा न'आ माजों ओंखामजों अल एभ्रिथिं नोङो बै सेन्सासावहाय हरनांगोन। लोगोसे गावनि बाय'डाटा नोंनि नामनिफ्राय नोंनि जोनोम सान, लोगोसेनो नोंनि हाबा जानाय जायो, लोगोसे नोंनि कमिउनिटि, रिलिजन, मादार टां अल एभ्रिथिं बेयावहाय हरनांगोन। जुदि अनलाइन खेबसे जाखाङोबा बेखौ गासिबो मिथिखायो अनलाइननि उनावहाय मा, नङा होमब्ला? बेनिफ्राय जिथु खोथाया दा बेसो माबोरैहाय खहा जागोन जुदि जोङो
हारि हिसाबै जोङो सिनायथि होनो हायाब्ला जिखिनि जोंनि मोननांगौ मोन्थाय बेयो माबोरैहाय जोंनि गेजेरावहाय इफेक्ट गेलेगोन बेयाव मोननै मेजर आं इफेक्ट गेलेनाय मोननै मेजर आं खोथा नोंथांमोननाव फोरमायनो हायो जिथु जोंनि पार्लियामेन्टारि रिप्रेजेन्टेसन जिथु पार्लियामेन्टआवहाय जोंनि भइस माने जोंनि एमपिफोराहाय जिथु खोथा बुंनांगौ बै खोथा बुंनायाव एसेबाबो जोङो लोरबां जाहैगोन माने बेयाव जिथु जोंनि सुबुं सानखोआ जोंनि जिथु बर' हारिनि जिथु सिनायथि बेयावहाय जुदि खम जाहैयोब्ला बेयावहाय इफेक्ट गोलैहैगोन लोगोसे पाब्लिक फान्डिं पाब्लिकआ जिखिनि मोननांगौ मोन्थाय जिखिनि माने फान्डिं मोनो फान्डिं होनोब्ला गासिबो मिथिगौ जिथु रां रुफा जिखिनि गभर्नमेन्टनिफ्राय मोननाय जायो बेयावहाय इफेक्ट गोलैगोन आरो बिथाङा नैबे खोथाखौबो बुंनानै क्लियार खालामनानै होबाय जिखिनि बाथौ सिबियारि दङ बेखिनियाबो जुदि सेन्सासाव लिरनानै हरोब्ला बेखिनियाबो जागोन होननानैबो बिथाङा फोरमायनाय जोङो नुनो मोन्दों नाथायबा आङो बेयाव रावखौबो थांखिनानै बा रावखौबो सोंखारनानै खोथा बुङो जास्ट सेन्सासनि बागै ससे खोन्थानानै होबाय लोगोसे माबोरैहाय इफेक्ट गेलेगोन बेखौबो ओरैनो ससे आं नोंथांमोननो फोरमायनानै होबाय आरो बुंनानै होबाय आरोखि खोथाया बेसो जोंनि गेजेराव गावजों गाव हारि हिसाबै जों गावजों गाव दान्थे बिदान्थे दावराव दावसि जायालासिनो जोङो गुदि खोथा जिथु सेन्सास थिग बेखौ मिथिना लानाया गोबां इम्परटेन्ट आरो लोगोसे बै सेन्सासाहाय जोंनि थाखाय गोबां गिख्रंथाव जानानै फैगासिनो दङ होननानै बिथाङाबो खावलायदों आरो फोरमायदों नोंथांमोना भिडिअखौ नायनानै एसेबाबो मिथिबाय आरो बुजिबायानो जानांगौ जे मा फोरमायलांखो आरो